जानाया गोथाव जानायजों हाबावो गोथाव माबासो रायमना अक्टिगुरिनिफ्राय लाबोनाय अमा दिसि हरैहाय खृष्टान गोजाना जौ सङा अफ्रि जाहोआ गुन्दै पियर गुन्दै जानाय नालाय बेदरा नै ओरैबायदि सोक्को सोक्को जायो गोथावथार ओरैबायदि गोथाव आरो लाब्रायाबो ओरैबायदि गोथाव गासिबो गोथाव जोबना गोबोरखिनि हासारजों गायनाय कफि मैगं गासिबो जोब ओमफ्राय मटर गासिबो जानायासो नै सान्दुङाव जानांबाय गोबोरखिब्रा गोबोरखि गोबोरा हरै माबानिसो जाबाय मा होनो हिन्दी बासिफोरनिसो जाहैबाय आरो हिन्दी बासियासो जोंना गोबोरखि बर'निया ओमफ्राय नै दुलुर गोदैबो मोनजालायबावबाय जोंना मानि न' मालिकआ बिल्डार होनो आरो माबायाव गोसो गुवार बर'आवबा गोसो गुवार मानि मोजांथार जाहोनायाव खिथा नङा आरो जाहोनायाव ओरैबायदि खुला जाहोयो लोंहोयो बायनाय जिनायखौ मिन्थिया खनसेखौ नै दाउबो जाहोबाय नाबो जाहोबाय आरो नै दुलुर गोदै जाहोबाय ओमफ्राय नै थाइबेंनि सालाद आंनि हिन्जाव गोदानाव सोंदोरा माबायदि मोनदों हिन्जाव गोदानानो लाजियोसो गावना लाजि होयो रायलाय होननांगौ लाजियो नै ओंखाम लाबो एसे लाबावदो हिन्जाव गोदाननि मिनिङा मा सोदोबा हिन्जाव गोदान नालाय गोदान जामाखै लाजिनांखागोन ना जेला गोजाम जालांगोन होनबासो एफा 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 गलांगोन खोथाया आरो खोथाया जिरायनायानो हनै दे जादो माबायदि जाखो खस्थ' जाबाय हनै जानाया जादो